हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि कपाल सरगारि ब्लगनि गासैखौ बरायग्रोबाय। जों दिनै फैदों पश्चिम तामुलपुर कालाकुसिनि मोनसे लक्षी फुजा मेला नायनो। माइनाव फुजाबो खालामफायो बर'फोराबो। बेखौनो आङो देखायनो नोंथांमोननो एसे भिडिअ खालामबाय। अन्नानै नायलांबाय थादो। लक्षी फुजा बा माइनावखौ जाय मोजां मोनो निस्सय लाइक आरो कमेन्ट शेयार खालामगोन। थ' बिदिबा नायलांबाय थादो। फार्स्टनि गेटखौथ' नुखाबायानो, हरनि प्रग्राम बियो, मोनाबिलियाव फैदों। गेटफोराबो लाइटिं होनायखाय समायना जादों। नैबे मोनसे मन्दिर खबासालिनि एरियानि नैबेयाव फुजियो एसामिसनि लक्षी फुजा। नैबे बै सिङाव दङ। बै ओरै फारसेजों जोंनि माइनाव फुजा खालामो बर'फोरा। नायलांबाय थादो। नोंथांमोनाबो फैब्ला नुगोन गोबां मानसि जायो। बेयाव मेला फैदों आरो लोगोसेयावनो जि दख'नानि बायदिसिना मनियारि अनेक बेफारि फैयो। गोबां मानसि जायो। नैबे जोंनि माइनाव फुजा, बेयाव बर'फोरा खुलुमनाय आरिनायखौ बेयाव खालामो माइनाव फुजानि। आं बाहेराव ओरैबायदि देखायनो हायाखै, पहरा खम। मन्दिरा बाथौ मन्दिरानो कमप्लिट जाबायानो पाक्कानि। नैबे मोनसे जौस्रां, बे मन्दिरनि सेरावनो दं बे जौस्राङा। बेबो पाक्कानि गोबां गिदिर हल। बेयाव नाम पार्टि सोलिबाय थादों। आं मेलाखि हाबबाय। नैबे मेलायाव मा नायनो आरो नुनो मोनगोन नोंथांमोना फैयोब्ला फैगोन बोसोरफोराव। नायलांबाय था। बेयाव गथ'फोरनि नैबे गारि थिखांनानै इन्जय खालामना गथ'फोरखौ एसे रंजाहोनो हानायनि मोनसे सुबिदा। नायलांबाय थाफादो आंजों। कालाकुसिनि जिथु माइनाव फुजा बा लक्षी फुजा, गोबाङानो हय खोनादों, फैनो हायाखै। दा आङो भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो एसे देखायबाय। बिराद पुराना बे फुजाया, बिराद गिदिर। गोदोनि दिनाव बास रिजार्भ लालायना फैयोमोन बेवहाय। गन्दगल समाव एसे स्रि जादोंमोन, दा आरो जाखांफिनबाय। बे मोनसेयाव बाइक दाब्रायदों, मेलानि बाइक दाब्रायनाया बैयाव आखाइ हमनानै गंथाम गंब्रै बाइक दाब्रायो बेयाव। नैबे जोंहानि फिसाजो, नैबे बियो जोंहानि फिसाजो उन्दैथार। एसे गोसोफोरा रंजाथों होनना थिखांनायबाय आंबो। हेलौ सानसुलि, जोंहानि फिसाजोनि नामा सानसुलि। हेलौ सानसुलि, मिनिलायदो बे गिदोंसो गथ'आ। ओरै फैलायबाय, घरि दखानाव घरि, ससमा फानदों। ससमा एसे गंसे लासाबना होबाय आं उन्दै गथ'नो, बेनिखाय एसे दखानाव फैलायबाय। गोबां खिथिजोबनो हायाखै, स्किप खालामनानै आं भिडिअखौ एसे गुसुं बानायबाय। जि मेलाखै फैबाय, बायदिसिना हिन्जावसाफोरनि हौवासाफोरनि, गिदिरनि उन्दैनि गस्ला जि जोम मोनो बेवहाय। मा बायनो गोसो नुदों मानसिखौ नुदों, बेसेबां मानसि। बेबायदि बेसेबा गिदिर हल,
एरिया गासैबो मानसियानो गोजा ओमफ्राय गाखोनाया सासे एकदम बासथाबलायबाय खर' गिदिंदों खोमा नायनानै मोजां नाङो गाखोनो हायाबाबो साइकेल गाखोनायफोराबो गाख्रबलायगासिनो दङ गिनानै खर' गिदिङो नैबेयाव आंबो गाखोबा बासथाबलायदो हायाखै बे गोबासिगोनसो खोमा गथ'आ बिदि गिदिंबाय थाबालाय मानो खर' गिदिङा जानो ना ओमफ्राय गथ'फोर गथ'फोरा जुद्रुगासिनो बेयाव फैसा सत्तर टाका नाम मालाय बेयाव ट्रेन गासिबो मिना बाजारनि आइटेमानो दंजोबो फैसाल' नांगौ रंजानो हागोन नैबेनो आं बायदिसिना बिबार मोजां फानफैदों लानोलाय लुगैयो साननैसोआवनो गाज्रि जाफिनो माथो बेफोरबो लामाखि ओंखारबोबाय बेलेग फारसेजों खेबसे बेरायबावनो थांदे बिबार समायना बिबार प्लास्टिक ना जिनिथाय जिनियानो कालार होनानै बानायनाय जोंहाबो लाबाय मोननैसो बिबारखौ गथ'फ्रा नैबे जोंहानि फिसाजो उन्दै गिबावलायाखै गाखोबावलायनो हायाखै थेवबो एसे इन्टारेस्ट मानबायगासिनो दङ गाखो दे मोनहैबाय ओरै फै बाख्लाय ओरै फै एखे दे ओइ मोनसे खारबाय जुद्रु दे बेफोरबायदि मिनिस्लुलायदो मिनिहोनोनो एसे लुगैयो बिमा बिफाफोरा गथ'फोरनि रंजानाय मिनिनाय नुयोब्ला मोजां मोनो बेखायनो बेफोरखौ गेलेनो होदों दसे ओरैनो 50 थाखा लादों दसे 10 मिनिटसो सम गेलेनो होयो नायलांबाय थादो दे गाखोलाय ओरै गाखोलांबाव दे बोलो हो दे जों बेलेग साइड बाजारखै फैलायबाय बे साइडनि बाजारा एसे दस्रा ओरै लामा साइडखै बायदिसिना बेयावबो दखान दङ
फारसे हटेल फारसेखि मिथाइ आरि माबा माबि फाननाय हिसाब गैयि दखान नायो बेयाव दखानिफोरा बहुद पारसेन्ट फैसा होनो गोनां जायो मेन सेन्टाराव खोनानायाव कमिटिखौ हाय धनिया माइना एफिने सवा मात दिया हाय दिया लाजिदे कमिटिया बेवहाय बुजा खुंनानै लस जाया बिथांमोना थियाटारनि लाबो ओरै मोनफिनोसो आखायाव थालांबावो बे आखायाव थालांनाय फैसाजोंनो बिसोरो मन्दिरफोरखौ एसे एला लुबाय थादों जाबायानो एसामिसफोरनि लक्षी फुजा मन्दिराबो कमप्लिट जाबाय दा बर'फोरनियाबो सानैया जाजोब्बायानो गाहायनि एसे दंबावो मथे 30 लाखसोनि जागोन बर'फोरनि मन्दिराबो हिन्जावसाफोरनि देलायनाय दखान बियो फैसानिल' आंखाल मा नोङो गासिबो मोनजोबो कालाकुसिनि लक्षी फुजायाव नोंथांमोनाबो फैयोब्ला फैसा लाना फैखा गोसो बायदि मा बायनो गोसो बेखौनो बायनो हागोन जोबबावाखै 3 तारिख 4 तारिख गावलाय थागोन अक्ट'बरनि गस्लाफोर ओरै दा बेयो 200नि 100नि 150नि ओरै दोङो गस्ला लंपेन्ट गांफायाव माखौ लायो कालारा गावबागाव चइस खालामना लाबानो जाबाय हाय फागिरमोन जोंहानि बियो जिलापि जानो लुबैदोंना नोंथांमोना नुनानै जिलापि गोसोम माइरं गोसोमनि जिलापिनि बियो 50 ताका पवा ini जिलापि दखाननि लाइन जिलापिखौ जानो लुबैयो बुजानि जिलापिफोरखौ गरमनो नायदो जिलापि दखानफोरा सावनाया सावगासिनो फाननाया फानगासिनो केने बन्धु जेखिबो मानसि जेरैबो मानसि बेसेबां मानसि नायलांबाय थादो नोंथांमोना नैबे भिडिअनि गेजेरजों कालाकुसिनि फुजाखौ नुवाखैब्ला एसेब्लाबो नुनानै मिथिबाय एसेबाबो रंजानाय बा गोसोखौ मोजां मोनबाय जानांगौ कालाकुसि होननानै खोनाबायल' थायो तामुलपुरनि पश्चिम तामुलपुरनि बे कालाकुसि होननायनि मोनसे लोक्षि फुजा माइनाव फुजा थ' बेखिनियानो भिडिअआ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला अननानै साबस्क्राइब खालामदो शेयार खालामदो लाइक खालामदो आइ माइनावनि नामाव आइ लक्षिनि मुङाव एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि